हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायग्रोनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ संनाय आरोना, ससे ससे जि हायो बेखौनो देखायगोन होननानै लाबाय। भिडिअआबो गोबावनिसोमोन, थेवब्लाबो आं बेखौ आपल'ड होनानै दोननोसै होननानै, जिहेथु भिडिअ दं बेखायनो होनो होननानै बानायबाय आरोना। लोगोफोर, भइसखौ होनानै होबाय। नै ना एवफ्रामनानै लानायमोन आरोना, ओमफ्राय आरो बेदेरो नालाय बिदिनो मोजाङै लानाय जास्रायासै। ओमफ्राय नाखौ एवफ्रामनानै बोखांनानै लानोसै। उनाव बेखौ जुस खालामगौमोन नालाय, बिदिनो ससे ससे बानायनानै पियासखौ एवफ्रामनानै नाखौ होनानै दैखौ होनानै होदोंमोन आरोना। भिडिअफोरानो आलाय सिलाय जालाजोबदों। आइयाबो संदोंमोन नालाय माबाखौ मा होनो खुमब्राखौ, ओमफ्राय फारसेथिं जाया संगासिनोमोन बेदर एवफ्रामबायानो इयो। दा आं बेखौ नायनोसै आरोना। ओमफ्राय बाहेरायाव मायबा नागिरनो थांदोंमोन बे समाव आङो एरबाय ससेखौ होलायबाय। बिदिनो सानैजों रानलायनानै सङो आरोना जों मालाबा मालाबा। एवफ्रामनानै लाबाय। ओमफ्राय आइया खुमब्राखौबो एवखाबायानोमोन। स' खोबनानै दोननाय समाव उनाव आङो एरनो होननानै बोखारनानै एरहैलायबाय आरोना। बिदिनो दसे दसे आं नायलाय आइ नायलाय। फारसेथिंजाय नै नाया दै होखांनानै दोननायाव मस्ला मस्लि सामब्राम गुफुर बायदि होनो होननानै आङो बोखारनानै होबाय आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय रंबो होबाय, ओमफ्राय खोबनानै दोनफिनसै आरो लोगोफोर बेखौ। बेनि उनाव दानिया नै नाया माबायदि जाखो, कालारिं आरामथार जाबाय आरोना। ओमफ्राय ससे जालायासै लानाय भिडिअखौ दुन्दिया होना आराम मोनबाय आरोना नाया। ओमफ्राय फारसेथिंजाय ओंख्रियाबो नै मोनबायानो, एरनानै नायबाय आइया संदोंमोन नालाय मोनबायानो आरो ओंख्रिया। दाना जानायनि फाला जासिगोन आरो, मोनबाय नालाय गोथावनो जानोसै ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौबो आं एसेबां गोलाव खालामबाय थायासै, बेलेग भिडिअफोरबो एड खालामनाय जायासै आरोना। जानायखौ ओरैनो ससे क्लिप्स होबाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक होना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर। दे बिदिबालाय, thank you for वाटसिं। दे लोगोफोर, बाय बाय।